जगाजग थाबासो बेखिनिखौ उन्नयनखौ मावनो हागोन होनना बुंदों सार सोर प्रमद बर'आ बुंदों। प्रमद बर'आ बुंनायावथ' एक्सपार्ट लाबोबानो जाबायना जोंथ' दा बिटिसिआव थानानै दिल्लीजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों दिसपुरजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों बे थांनानै बबे जाम्बा बबे बे दिल्लीयाव थांना मा खालामहैनो नागिरदोंब्लाय लाबो लामा दोंसे लाबोथों बियो दिपेनाबो जे माने दिसपुर सल' जात्रा बियो बिपिएफ हान्जाया साक्सेस खालामनो हादों आरो साक्सेस जादों गासिबो जाथि जन'गोष्ठि ओंखारबोजोबदों जों नुनो मोन्दों आरो दिनै अदालगुरियावबो खोब पजिटिभ आरो बिनि उनाव तामुलपुर जाबावगासिनो दं तामुलपुराबो आं जिखिनि मिथिबाय थादों बिराद मोजां आरो जोंना उद्देश्यआ बेनो दिसपुर रेलि सल' जात्रा रेलिनि जिथु उद्देश्य बेनो जे जोंनो जायगायाव सान्थि नांगौ जायगायाव जोंनो खौसेथि नांगौ जायगायाव जोंनो जौगाखांनाय बा उन्नयन नांगौ बे उद्देश्यखौ लानानै जोङो दिसपुर सल' जात्राखौ खालामगासिनो दं अर्थ'आ बेनो दिसपुराव जोंहा एमएलए फाथायनांगौ बिटिसि ओनसोलाव 15टा सिट दङ 15टा सिटखौबो जोङो एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव फाथायनाया जोंनि दायथ' आरो जोङो फाथायगोन 100%। बिजेपिखौ माब्ला फोसावगोन सार बिजाथि फोसावनाया जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखआव होननानै फोसावो बिनि उनावनो जोङो बिजाथिखौ फोसावगोन आरो जोङो दासिमबो बबे समस्यायाव सोर गेलेगोन जों बेखौ दाबो थिग खालामनो हायाखै। सार नोंथाङा मोनसे खोथा बुंदों जे रायजो सभा लक सभा गोबां दिनै इउपि मा बिटिसिआव मा मावगोन जुदि हाजो बानायनांगौआ बिटिसिआव जुदि दालां बानायनांगौआ बिटिसिआव जुदि लामा बानायनांगौआ बिटिसिआव माबा मोनसे हस्पिटाल बानायनांगौआ बिटिसिआनो बानायगोन बे रायजो सभा एमपि बेसेबां खामानि दं। सार प्रमद सारा बुंदों दिनै नोंथाङा दिनै रिजार्भ बेंकनि फैसा बोनायथ' हाया होनना बुंदों दिनै मेन गुदि जों दिनै दिसपुरजों आरो दिल्लीजों जगाजग थाबासो बेखिनिखौ उन्नयनखौ मावनो हागोन होनना बुंदों सार सोर प्रमद बर'आ बुंदों। प्रमद बर'आ बुंनायावथ' एक्सपार्ट लाबोबानो जाबायना जोंथ' दा बिटिसिआव थानानै दिल्लीजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों दिसपुरजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों बे थांनानै बबे जाम्बा बबे बे दिल्लीयाव थांना मा खालामहैनो नागिरदोंब्लाय लाबो लामा दोंसे लाबोथों बियो दिपेनाबो जे माने बिसायख'थि गेलेनो ओंखारनो नागिरदों एबसुनिफ्राय गेलेबानो जाबाय जोंहालाय मा जोंहालाय बिपिएफसो सार दिनै नोंथाङा दिनै बिदि मावना देखायबाय थादों सार 5 ग्यारान्टि जिखिनि स्किम जोंथ' मावखायो आरो गेरेन्टि दंबावो जों बुंथ'वा सारा मिडियाफोरनि थाखाय माबा सानदों मेडियाफोरनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टआ माबा बाइक होगोननो जोङो बाइक साइकआव गैथ'वा दा मेडियाफोरनि थाखाय डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे गेस्ट हाउस लुगोन आंहा बुंखाबाय 100%। सार सानसे समाव बर' खौरांगिरि गिबि समाव गोबां जोंनि बर' हारिफ्राबो गोबां माने बेबायदिनो गुरु प्रसार जायामोन सार दानि बेलायाव गोबां बर' खौरां फैबाय सार जाबायलै जाबाय बे खौराङा बबेनिफ्राय जादों जाम्बा बे 2003 10 फेब्रुवारियाव मा सुक्ति जाया बर' भाषा 90 सिडुलाव हाबजाबाय बेनिफ्रायसो जादों दा सार लासैनो खालामजाबाय गासिबो जालांजोबबाय सार दिनै नोंथाङा किं मेकार बयबो बुङो मिथिगौ बाट नोंथां बुंबाय थायो जे अपोजिट पार्टी एसटि बेफारि बुंबाय थायो मानो थाखाय बिदि बुङो सार गोबां दिनै अपोजिट पार्टी नोंथां बेबायदि डायलग होबाय थायो सार अपोजिट पार्टी पिपलफ्रा सार बुंथों